lên được lên này nè dừng anh này kitty dừng anh sẽ bố ra một vài ngồi đi à thế này dừng nó sẽ dừng ha cụ thể vật dong sampai nih ini mana mình lấy kita đó mana mình lazy vậy chứ mana mình lấy bên này dừng này kitty ke ibu nih ibu nih sampai nih bidong dừng nè sampai nih yang kurung video mana ya? Lain kali, nyual dong kabdeng hang sia kit masih mana matam mabri mabasoi saat noi dos segera baru tiro era क्या नाम है हाँ era उनको क्या बोलेगा हम डायनासोर बोलेगा डायनासोर nah saya mondo awat sauna gitu nah makanya dia awat sauna kontrau gudani gitu ditanguna mấy gốc say nó mình chừng nè hãy ông ngâm mấy gốc say trong mình ê đây này sora phi lệ ye kimere mari jangan ngu video ba water food kale yang na kimere ya finally get by this way jeng namun tidak bibar kiwibar nailang mai tha de bibar kiwibar get sih vậy logoफोर दा जों हेलाव थांनानै मा जिनिस लायगोन नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जों मैखुन लाबोनोसै नोंसिनोबो देखायगोन ओमफ्राय दिंखिया एसे लायनो दोन दिंखियाबो खानानै देखायसै नोंसिनियाव नोंसोर नाया नालायथोब्रा माथो बुंनो नोंसोर नायलांबाय थाबासो आंनाबो भिउसफ्रा बारायलांगोन एखेबारे मोजां कमेन्ट हरबासो बानायबाय था माबाबाय था होननानै बुंबाथो बानायनो फैगोन गोसोआनो जाला आंना दा भिउसानो फैलाबा माथो खालामनो ओंखायनो बांद्राय बानायला आङो दा आरो नै आं दाबा मालिकनिसो थांसै मालिकआ समफोर लांफैगोन ओमफ्राय बेनि ब्लग बानायगोन आरोखि आङो अबे हटेलाव थाहैगोन नोंसे फुल नोंसोरनो देखायसै बेखौ होनो बैसाग मास जाहां बिदिनो माबायाव बैसाग मास जोबां दे बे मा बिबार बियो गिबिनो मा बिबार बाब बेरा बरिया बारो बे बिबारा नै गोथां नोगोन गोथां आङो दाय आवजार बिफाङानो कमेन्ट बक्सआव होनानै होदोलाय बेखौ लोगोफोर मा होनो नोंसोरबोथ' नुनानै माथो फट' साफायो माबायो कमेन्टसआव होदो मा होनोमोनलाय बिबार बियो ओमफ्राय ओरैबो गम दङ गमाबो गाहाय गायदों जोंथिं नै दा गम गायोलै बिरादनो बिफांफ्राबो नै हेभि जायगाफ्राबो ओरैबो दंबावो नै एलाय जुनगुना बोनानै देखायना नोंसिनो एलाय जा मोजां बारदोंना जा मोजां नुयो नङा ना भिउसफ्रा नाय भिउसफ्रा माबायदि नुदों कमेन्ट बे बे बाथाम दङ नै लोगोफोर मा बिबार बे दिंखिया खादों जोंना बिनानावा नै आय लेवाट बिदि खाजालाबायो लेवाट थागोन लेवाट नाथाय खाजालाबायो नामा लेवाट दं बाथाय बिबार होनो बेखौ खाथ्रि बिबार होनो ना लोगोफोर कमेन्ट बक्सआव होना मिथिबाय गावसेब नैबेबो दं नै इलाय दोनबोनानै देखायसां नोंसिनो नै लोगो दा ओमफ्राय नै दिंखिया खादों मासि बुरजा खानो हाखो दिंखियाखौ देखायलाय आखाइजों नै
देखायलाय बुसांफायानो दङ नै दिंखिया जों माबायदिखौ जायो नै बिदि जाया जा मोजां जायोना नै आं देखायसै नोंसिनो नै बिदिया बिराद बरिया जायो नै बक्सआव आलु बिदिनो दावदैजोंबो गोथाव जायो दावदैजों बेस्टसिन जायो बेहायबो दं नै ओमफ्राय गाबावबायसो माबा खाथ्रि बिबारखौ आं देखायनो नागिरबाय नै हेभि दैया जोंना आय' लोगोफोर नायदो बिबारजों फट' खेबबाय जोंना बिनानावा देसेसखौबो फैसिगोन आङो दा फाइनालि ओमफ्राय लोगोफोर नै जोंना भिउ आरिफ्रा माबायदि जायगाफ्रा माबायदि भिउजों जायगाजों एसे मोजाङानो मा बुंनो आरो नै बिथिंबो जा मोजां जानानै दङ बिबारा ओमफ्राय नैथिंबो आवजार बिबारा जा मोजां जानानै दं बिथिंबो आवजार बिबार गासिबो आवजार बिबार जोंनिया नालाय केटे हायलाय मा खालामदों होनलाय हेल' होनलाय मा खालामदों लोगोफोर होनलाय होनदों हेल' गाइस बे मा जिनिस केटे बे मा जिनिस बे अमा फैसा Ayah, mana ni? Mana? Cantik ni. Ayah. Kitty jeng. Masa ada. Lagi pura diwe. Ayo lah. Lại đẹp lại nào lại đi về nào đấy Papa boleh nak mama đây deh pondok ini jadinya untuk pak makan ini nagian pa ito siya naik laga puja wasda ding dan nalai kete lagi final ini program ini dan nalai mama laga dan yang punya kira ya kira ya jangan match ke gule mai rong menang mai sana sudah seperti mulai pendet malas na pendet mal Korea itu Cina gua sini wah ibi minda masih nih sile Gosla pendet lihat aja dong kayak ibi ini ibi
जोंना गस्ला नायनो फैजोबदों गथ'फ्रा नै गस्ला नायदों टिंकुआबो नै गरिबो लाबोदां सारिथा बिदिनो माबासो जाबाय दाथ' सयथायानो जाबाय बानायनांगौसो गरिया बेखौ गस्ला लाबोदां नै बेन्डेड देखायलाय नै खुलिलाय एसे खुलिलाय ओमफ्राय हाफ पेन्टबो लाबोदों नै हाफ पेन्ट बेन्डेड जोंनि बियो जोंनि गस्लाखौ लाबोबाय बेन्डेड माल बेखिनियानो ना ओमफ्राय देखायनो सानदोंमोन ओमफ्राय गरिखौबो नै देखायबाय दहाय बायनो होननाया मोजाङैनो ओमफ्राय मोजां नोंथांमोना कमेन्ट बक्सआव होना होदो सापर्ट खालामना होदो ओमफ्राय नै सियाल बुन्दा सानै दङ लाइक शेयार गावसिना होदो जोब्बाय बेखिनियावनो